बिसोरो जेब्लायबो बेबायदिनो खारो बिसोरखौ मानो गिनानै खारदों बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ मा नों खोनागोन नामा आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ बिजय आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै दान सोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि जोंना चन्दना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा औ आदा गोसोथोदोंबो गोसोथोदों खनसेना एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन सोरजों बुजा हरखो मा बुजादों सार आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन दिनै मोजां मोनो रोङिखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माब्रै संसार जाहैनो बेनो नोंनि रागा जोङा होननाया सोमदोन नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा मानोना बे जोनोमाव थामदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बिनि अननायखौ बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै गरम बेड निउज मा हरखाब दिल्ली बेड निउज आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैयायो माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिगम बादि एवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय सोमदोरा माथो हस्पिटालाव हुस बायनो दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय बेयो बिबार सोर बिबार मा बिबार गलाप बिबार ना जबा बिबार आंनि जानो गोनां हिनजाव जोंनि हाबा जागोन ना बारा गोबाव गैला